साख्रि होगोन होननाय खोथाया रिउमार जों साख्रि होगोन होननानै मोनसेबो खोथा बुङाखै साख्रि होगोन होननाय खोथाया रिउमार जों साख्रि होगोन होननानै मोनसेबो खोथा बुङाखै खोनाबाय दा रायजो राजाफोर राकेश ब्रह्मआ मा बुंदों भिडिअखौ नायबाय दा नायनानै मा मोनखो कमेन्ट खालाम शेयार खालाम राकेश ब्रह्म एबा इउपिपिएल सरकारा मालाबाबो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुङाखैनो रिउमारसो खालामदों माखासे अपोजिशननि मानसिफ्रा होननानै बुंदों जुदि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुङाखैब्ला बे गामि ओनसोलाव थांनानै बे गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ मानो थगायहैया प्रुफ नांगौ नामा राकेश ब्रह्म न'खर न'खर एभ्रि फेमिलि मेम्बारशिपनो साख्रि होगोन पावाराव फैनाय लोगो लोगोनो उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेरावनो साख्रि होगोन आरो 75,000 करि डिस्ट्रिबिउसन खालामनानै एभ्रि सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होननानै बुंदोंमोन दिनै अलमस्ट 2 इयार्स रानिं जाबाय दिनैसिम जेबो खामानि मावनो हायाखै आरो न'खर न'खर साख्रि होनायाथ' इजि खोथा नङा राकेश बाबु बुजिबाय सेन्ट्रेल सरकारानो हाया स्टेट सरकारानो हाया न'खर न'खर साख्रि होनो नोंलाय सोरसै न'खर न'खर साख्रि होनो हायाबा हाया डाइरेक्ट बुंनानै ला जोङो साख्रि होनो हाया रायजो राजाफोर जोंखौ सरि खालामदो रायजो राजाफोरनाव सरि बि रायजो राजाफ्रा नोंसोरखौ क्षमा होगोन राकेश बाबु लेखा गोरों हायाबा हाया मानोथो कमिटमेन्ट होआमोन मानोथो एसुरेन्स होआमोन बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों बर'नि सिमाङा जोब्बाय लोगोसे जेसेबां जोंनि बर'नि गांनाय उखैनाय बे रेकर्डनि गेजेरजों जोंहा मोननो हाजोब्बाय न'खर न'खर साख्रि होगोन इन्डिपिफोरनि खोथाखौथ' बाद होबावदो दिनै इन्डिपिफोरनो जेबो रिहेबिलिटेसनखौ होनो हायाखै कमप्लिट खालामनो हायाखै आरो न'खर न'खरनि खोथा राकेश ब्रह्मआ बुंदों माने बुंफ्लादोंसोमोन जाहैदों माने बुंफ्लांदोंसोनो मालाबाबो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुङाखैनो रायजो राजाफोर बिदिब्ला मा खालामनांगौ दाना भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम बिसोरो बुंदोंना बुङाखै रायजो राजाफोर बिफोर इलेक्शननि सिगां गामि ओनसोलाव हाबनानै बे गामि ओनसोलनि जायफोर जाम्बा जाम्बि गामि गोथौ गोथौआव हाबनानै बुंहैदोंमोन न'खर न'खर पावाराव फैनाय लोगो लोगो बे 5 बोसोरनि गेजेरावनो उइथिन 5 इयार्सनि गेजेरावनो बयबो समान मोनथाय मोनगोन बयनिबो न'खरा जौगासारगोन बयबो इकुवेल राइट्स मोनगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो जेबो गैया गासिबो थगायनाय जायनि थाखाय दिनै इउपिपिएल सरकारखौ गावसोरनि इउपिपिएलनि सापर्टार्सफ्रानो दिनै दुखु मोनदों सानफ्रामबो नांलायदों गावजों गाव दावराव दावसि जालायदों बिसोरो बुंदोंमोन मोनसे गान खनलायलायबावदोंमोन माने प्रमद बर' सरकार परिबर्तन दरकार होननाय गान खनदोंमोन नंगौना नङा रायजो राजाफोर सोलायनायनि दरकार खुगाजों नङा मावनायजोंसोनो दिनै नुदों नोंथांमोना खुगाजों बुंदों खामानियाव जेबो गैया 0 जेबो गैया गावजों गाव नेवसिलायनाय मुगैलायनाय गैयानो दिनै गावसिनि सरकार फैनाय लोगो लोगो नों बिपिएफ नों उमुक पार्टी नों कंग्रेस नों बिजेपि हेन टेन बेफोरबायदि बुंनानैसो दिनै बिसोरो दुगामारा लेक्सार होदों बोरै नोंसिनि नासयलायनाय गैयि लेक्सारा गावजों गाव एना एनि गैलायै संसारा मा जाखो हायोबा नोंसोर कनभिन्ससो खालामनांगौ रायजोफोरखौ नोंसिना मा जाम्बा स्टाइलनि सरकार मा जाम्बा स्टाइलनि पलिटिक्स आरो आफ्टार 3 इयार्सनि उनाव नोंस्रा आरो गैला गोसोआव लादो बुजिबाय जानानै लाखादो गैला आरो बुजिबाय।